नोंनि बारियाव थांथ'दोंथ' मोनसे ब्लग भिडिअ जागोन आंहा हेलौ गाइस वेलकाम बेक टु माय निउ एपिसड ना मा होनना बुङोमोनलाय माबा मा होनना बुङो निउ ब्लग नै हाग्रा बंग्रा बारसि बारसि माबा बिलाहि खावगासिनो सासे मानसिया थांगासिनो आङो ओइ जाहानि बिलाइखौ मानो खावनो नोंलाय हेला सुफाद नोंखौ र' होनोना सयथिनोबो आइयै बेयावलाय मा गायलायखो नङा बेयाव मा गायखो जेबो गायाखै नै गाइसफोर बिराद गिदिर खेथियकलै बियो रिंखांपुरिनि एकदम जायगायाबो नुवाखै हनै हाजो सेर सेर र' मुस्लिमनि लाबाय बियो मुस्लिमनि नायदो मानसिया साला फुवा 20 थाखा 30 थाखा बायना जागासिनो बेहा फोरानलायनानै दोनदों हाटा टा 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 फेसेवलायदों बेनिफ्राय बेलाय मा कबि बान्दा कबि ओमफ्राय आरो मा दंबावो जोब्बाय जोबमारबाय आयै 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 सयथिनोबो सना लोखि दोरबि माबा माबि अनेक हाट टा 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 जोंफोरनो मानो गोदोआवनो खोन्थाहरा फालाय मना लानानै बस्ता लानानै लांफायगौमोन ना जोंफोरा ओरैनो होनै माबा बेमा सेमा माबा माबि एम्फौ एनलानोसो जाहोला जोबदों बिदि जायो सोरबा है दा दखानाव हैगोन ना मा जाखो बेखौलाय दखानाव हैगोन ओमफ्राय फानहैगोन बाथोन जानोबा सोना लादो पकेटफोराव है बिदि जायो नालै खमसे खम दैनो बुंहरखाबानो जायो बस्ता लाबोबा माबा नंगौ दा बस्तायाव लांनाय एखे पकेटाव लांनाय एखे होननायानोथ' जाबाय बै बस्तायालाय माथो बस्तामोन सयथिनिबो नुदों मा होखो नुदों कबिखौ नुदों मा होखो जारलासो ओमफ्राय बिलाइखौ बेयावनो होनोसैनो नै जारलासो जागोनालै बे हाय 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 जारलालै सयथिनोबो हाय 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 खेथियकाबो बारा जाया बिस्रा एसेल' जायो फाग्ला बारा जाया जायो नामा इमान देन्जार जाखायो होद फाग्ला बारासो जाबाय ए गैलालै सयथिनोबो माहा लाबावगोनलै हाय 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 आयौ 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 आं थांबाय ओमफ्राय माथो थांगोन नोंलाय हाट आंखौ अना फाना गारनानै थांबानोसै जारलालै गाइसफोर ओइ बिथाङा जोंहा माबा बिलाहि लांनो लिंहरनायमोन नालाय नै होलांबाय गावहा होलांबाय खारलांथारबाय सयथिनोबो ओइ र' आं दिन्ना हैगोन बाइकजों आया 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 मा मानिथारालै बियो र' होनदां ए बेनिफ्राय गाइसफोर ओइ माने गामिनिनो सासे फंबाया माने गावनि बिलाहि बागानाव लिंहरनायमोन आरोना मा होनना बुङो बिलाहि ओमफ्राय कबि एसे लांफै होननानै बुंहरनायखाय बाइक लाबोनानै फैबाय आं मना सनाबो लाबोआसै जेबो लाबोआसै हेलमेटावनो लानांबाय सयथिनोबो नै बैथिं बाइक लालायना फैलायदों आङो ओइलाय बाइकआ नै साप्लाइबारि खाथियावनो दङ जारलासो दा बाइक फिदिंनायावबो जाखावलायगोनसो ओरैनो जेबो कन्टेन्ट गैया बेफोरखौनो फोसाबलाबायबाय नायनायनि थाखाय धन्यबादसै गाइसफोर नायफैब्रा नायफै नै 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 खारबाय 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 मा लाना फै नै दैथुना बिलाहि माबा कबि माबा माबि हरदो हेलमेटावनो दांनो हरबाय सयथिनोबो जारलासो आयौ एलबिना खामसाव खामसाव नङालै मा सना आंनि दोरबि लोखि माइनाव किदार जानाय मा थांनो मा सना नै हाय बाय बाय मा होनदों ना आंखो मा होनदों हा ओइ हिन्जाव नों मा होनदों आंखो हा आंबोलै हा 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 नोंखौ नै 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 सोलो होगोन आं सयथिनोबो नेटवर्क में हमारा गांव में नेटवर्क नहीं है पहाड़ में उठ के अपलोड करना पड़ता है उरी बाबा है माबायदि गराय फबनाय जायगाफोराव जन्म मोनखोब्रा नेटवर्क नाङा मा नाङा फंबाय होद बे भिडिअखौनो होगोन आं बे भिडिअखौनो आपल'ड होना होदों बे भिडिअखौनो दा खालामबाय थानाय भिडिअखौनो आपल'ड होनो फैदों जाबसे जायगायाव नोंथांमोननो खिथिगासिनो र' नायलांबाय था उदै गिदिरफोरा सयथिनोबो उदै फिसा जागोनलाय बिदि हाजोआव होबाय थाबा
नै गामिखौनो हर एकदम बाहायावसो बे एसेबा गोजौ फैबाय जों दायो बोरैबाबा हा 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 रोमै रोमै नुहुरनाय आंनि गामि